MLA जानानै हारिखौ सिबिगोन ना बेफोरबायदि गाज्रि खामानियाव मुखुब थाबाय थागोन मा घन्टा खालामनो नोंलाय पावार दं आंनाव पावार दं होननानै पावारखौ गाज्रि खामानियाव दाबाय रायजो राजाया नोंखौ MLA सायख'दों सुबुं माहारिखौ सिबिनो थाखाय हारिखौ दावगाहोनो थाखाय बेफोरबायदि समाजाव गुबुंले बार होनो थाखाय नङा आं मिथिगौ नों रिजर्टआव सिख्लाफोरखौ मानि थाखाय लेंहरदों नोंथ' मिथिखागोन ना नोंनि बिनानावजों जे आं एखे खामानिखौनो खालामदोंमोन मार मजानि सिख्लामोन खिन्थु सिकिउरिटि बाबु मा फोदो बाबु 아침에 통관 사람을 봐라 아침 박시하고 통관 사람을 봐